हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सनाफोर दे मादैनि चेनेलखौ ओमफ्राय आं बहुद गोबावसिमबो नोंथांमोनखौ बिदि साबस्क्राइब लाइक कमेन्ट बिया ओमफ्राय दिनै बिलायबाय आरो गोबावजों खेबसे खान्थाल जादोंमोनहाय आथा नै बेरफुंजां खान्थाल जाबाय ओमफ्राय लोगोफोर गावस्रा नायोल' एसेबो लाइकबो हरा कमेन्टखौथ' हरना हरजाया लाइक हरनांगौ बाल लाइक ओमफ्राय बानायो साबस्क्राइब बानायोब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै मादैया नै मा खालामदों नुखाबायना नारजि संसै अमा मेजेमजों मैया फाननो हायाखै मानसिफ्रा अमाखौ जि दंमोन आं दखाननिफ्राय फैबाबो बेखौनो अमा मेजेम फाल्था ओरैनो हरदों आंखौलायनो आंनो माने पार्टनार गोजासो नालाय अमा सिथारग्राफ्राबो माथो होनबावनो आरो नारजिया ओरैबायदि साफा बासिखानाय माने बायनायसो नालाय माथो होनबावनो ओरै माइसुं बेरसावजोब्बाय ओरैबायदि साफानै नारजिया जेबो गैया मालाय आराम माबा गारनानै देन्था गारनानै फोरानखानायसो मोजांथार ओमफ्राय लोगोफोर नायलांदोलाय दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ मा खालामलांनो हायो नाजानोसै जेबोथ' गैखाया बे संनाय खावनाय जानायानो जाखागोन दै गुदुङाव दैजों एसे रुना लानोसै मैला खारनायनि प्लास गोखाया एसे खारनायनि बारा गोबाव रुवा ओरैनो मैला खारनायनि एसे मैला मैलि नांनानै थायोना बाहाय बेबा माबायदि फोरानदों नै आंहा हाया हास्लाबा अमा फोरानबावबाय अमा रानफुनलाजों नारजिजों खांख्रिलाय मादो जाथारनांगौलै थैबा मोनजाया खिसिम जाथारनांगौ थैनानै थांबालाय आरो ओंखाम ओंख्रि थैनायखौनो दौलाबाय होनसै होथारसै जाथारनांगौना आदै होथारनांगौ नारजिखौ कुकारावसो रुदां दिनै जेबो होननो रोङा जेबो होननो मोदोम होआ दे बेखौल' होनानै जागोन लोगोफोर नुदोंना मेजेमा खम मोजां लोगो जाहैगोन बे उदैनि मेजेमजों मोजां लोगो जाहैगोन बियो आराम मेजेमखौ होजोबनोसै फिसाल' खालामसै नारजि होसनबाय नै दै होबावनोसै एसे फाइनालि लोगोफोर नारजि अमाया रेडि जाबाय आंना ओमफ्राय बिराद खस्थ'यै फोमोनबाय आं नारजि अमाखौ मानो होननानै बुङोबा खारैयानो मोजां नङा खारैयानो बाबा खस्थ' मस्थ' नाफ्ले नुफ्ले फोमोनबाय आं नै गेब्लेहोबाय लोगोफोर जानोसैलाय मादैया ओमफ्राय ओंख्रिया थिथा केरेला गोखा थाइसे बुरजामोन आं थाइसेल' लादों जानो हागोन ना हाया आदैयासो जायो मालाय बेखौ ओमफ्राय नारजि अमा लोगोफोर आंनि स्पेसियेल आयै नारजि अमा मेजेम वाव आयै मासि गोथाव जादों आदा मासि गुदुं मा बुस्थु ओहो आं जाया मैथा बांगालनि बेदर जासिदों मा मैथा बांगाल आं जाला अमा मेजेमा सेवब्रुं मोदोमलायनाय लोगोफोर फोराननायखौ सेवब्रुं मोदोमनाया बिराद गोथाव मोनजायो नारजिजों जोसा मोदोमदों बुरि बोराय गोथाव नारजिया आदाया खाथियाव जादों नालाय आदैजों आंजों माबार जानानै गाव गावबागाव दिगसाव लांबाय थानोसै आक्रमन
गोखाजों गोखा आयौ गुदुंथारलै दे गुदुंखा उदैयाव मेजेमजों लागायनानै लोगो जाहैफाथों जानायाव जानोसै दा ओमफ्राय गोखा जाबा आं ल' जायो लोगोफोर बेखायनो आं गिनायखौ जालां गिबाय आं जाला मोनै मोनै गोखा नांगौबा जानो हाला जाबा जानो हायो ओमफ्राय बांद्राय गोखा जाबाथाय गिनांगौ खर' गिदिंनो नागिरा ओमफ्राय खुगाया गोथाव मोनो नारजिखौनो जाखाना आरो बेखौ जाबावबाथ' जागोन आं नारजि ओंख्रिबा जेबो ओंख्रि जाफादेरनो बायो मोननै मोनथाम ओंख्रि जानो बायो नारजिबा नारजिल' मोजां मोनो ओंख्रिफोरखौनो बांद्राय मोनथाम मोनब्रै इन्टारेस्ट मोना आदैया जि खुसि जादोंब्रा बे नै नारजिजों दा दिनै गावनि फेभारेट ओंख्रि संनानै थाबथ'ला जाबाय बे अमा मेजेमखौ मैया ओरैनोसो मोनबोदों आं ओरैनो होदों बयजोंबो लोगो जानांगौ अमा फायखारिजोंबो लोगो जानांगौ ना फायखारिजोंबो दाउ फायखारिजोंबो लोगो जानांगौ मालाबा मालाबा ओरैनो एसे बारा मोनो आंना रावखौबो गिदिरानो गैया बयजोंबो लोगो मोजां मोनो पार्टनार जानो बांद्राय माहाजोनजों लोगो जानो बाबावोसो आं बायदि गोरिब थाखोनि मानसिजोंसो लोगो जानो मोजां मोनो बिसिनि स्टाइलखौ नुनानै सोलोंगोन ना बेखायनो गिनानै लोगो जाखाया आं माहाजोनजों बिसिनि जानाय स्टाइल थानाय स्टाइलफ्रा एसे आलादा जायोना जोंना गाद्रा गुद्रा जानाय गाद्रा गुद्रा लिलि लाला मावनाय लोगोफोर दिनै ओरैबादि थान्दा मोजां ना बोथोरा अखा दोमैदों फुङाव जि सान्दुंसो फैदोंमोन बबेनिफ्राय अखा दोमै फैखो अखा हाखो फिसिर फिसिर हागासिनो ओमफ्राय बेल' हानायजों मा जानांगौ माइ गायनो देग्लाय गैया असान्थिथार थ' लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो आं हारसिं जानोसै नोंथांमोनजों जाला